खुलुमबाय नैबे मिडियानि गेजेरजों बर' माहारिनि फरायसा आफादा जि आसामावहाय जि थासारि सोमजिबाय थानाय बे 6टा जाथि जनगोष्ठी दे बिथांमोना एसटि डिमान्ड खालामदों आसामाव बेखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा स्ट्रंलि बिनि सायाव जों स्टेन्ड जागोन दि जोंनि आसामनि जि एसटि दङ जाय एसटि नि जि मर्यादा दं बेखौहाय सोरबा गुबुन जाय बिथांमोना नन ट्राइबल्स आरो जाय बिथांमोना एसटि नि खुनु जयगथा गैया आरो बिथांमोना दिनै बे जोंनि एसटि नि जि मोनथायफोरखौ सिफायनो सानदोंबा बेवहाय बर' माहारिनि फरायसा आफादा जेब्लायबो जों अपोज खालामगोन। आरो बेवहाय जितु जोंहा दिनै 6टा जाथि जनगोष्ठी जाय बिथांमोना दासिमबो दि इन्डियान कनस्टिटिउसनाव भारतनि संबिजितआव बिथांमोना दिनै खुनु एसटि मोननायनि जयगथा गैया, जाय बिथांमोना बारे बारे जोंनि भारतनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाजों दिनै रिजेक्ट खालामजाबाय, नाथाय थेवब्लाबो बिथांमोना जोंनि आसामाव 6टा जाथि जनगोष्ठीया दिनै डिमान्ड खालामदों। बेवहाय जों स्ट्रंलि अपोज खालामदों एबा खालामलांगोन। आरो बर' माहारिनि फरायसा आफादा दि सोरबा नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना दिनै दि भारतनि संबिधान बादे दि एसटि मोननायनि केटेगरि दङ बेवहाय दिनै बिथांमोनहा डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया। डेम'क्रेटिकलि बयहाबो मोनथाय दङ। नाथाय जाय बिथांमोना दिनै भारतनि संबिधान बादे दि जोंहा मोनबा केटेगरि दङ, बे मोनबा केटेगरि जाय बिथांमोना दिनै फुलफिल खालामनानै जि मोननांगौ बेवहाय संबिजितारि जि मोनथाय दं बेवहाय जोङो जेबो बुंनांगौ गैया, बयहाबो मोनथाय दङ। नाथाय दिनै जाय आसामनि 6टा जाथि जनगोष्ठी बिथांमोना दिनै मोनसेबो बे मोनबा जे भारतनि संबिधान बादे क्राइटेरिया दं बेखौ सुफुंनो हायाखै। जेरै जोंहा दिनै फार्स्टआवनो जोंहा दिनै प्रिमिटिभ ट्रेड्स होननाय दङ, जाय बिथांमोना दिनै गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलावहाय हाजार हाजार बोसोर रायजो जानानै गावसिनिनो माखासे जि मावनाय दांनाय जाबोनाय गावसिनि समाज एबा गावसिनि जाथि हिसाबै थांनानै थाबोनायाव गोबां फुराना माखासे मेटेरियेल्सफोरजों दिनै सोलिबोदों। जेरै जोंहा दिनै बर'फ्रा ट्राइबेल हिसाबै जोङो नांगोलनिफ्राय लानानै दिनै जोंहा माखासे जोंनो बानायनाय दिनै बान्दो बानायनो हानाय, जोङो दिनै जि दानाय, जोङो जि इन्दिनिफ्राय जि बरननानै जोंनो गाननाय जोमनाय बानायनाय, जोंनि दिनै ट्रेडिशनेल जोंहा दिनै मेडिसिन मुलि लोमजानाय साजानाय, दिनै जोंहा जोंनिनो माखासे जेनेबा जौ गोरान जौ बिदै